खाम्फायाथ' एमपि इलेक्सननि उनाव इउपिफोरावनो जइन जासिगोन। दा बिथाङा गामि गामि जोंनि आंनि कनस्टिटिउसननि सिङावनो गावबो बे कनस्टिटिउसननो बिपिएफ मानसि सोद्रोमाफोरनि खाथियाव थांनानै गावनि इनटेक्ट मेम्बारफोरखौ गावनि आखायाव लानानै हाग्रामानिफ्राय गावनायनि लामायाव दंखासै। मानोना हाग्रामाया खाम्फाखौ फोजोबस्रांनो थाखायसो एमपि बिजाथि हिसाबै दैथायहरदों। ना खाम्फाया गाव जिर' जानो थांगासिनो दंखाय गावखौ बासायनो थाखाय मानाव गेदेर प्रमद बर'नि खाथियाव फैनानै बिथाङा सारेन्डार जाफैखासिगोन। जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों दानानै होजानाय फिन रोदोमखां जा जोंनि एनडिपिफोरखौ लानानै दानाय मोनसे संस्था, बे संस्थानि गेजेरजों दिनै मोनसे गसाइगाव क'क्राझार पार्टखौ लानानै गासै एनडिपिफोरखौ लिंहरलायनानै दिनै ओंखाम बोथिसे जालायनायनि गेजेरजों सुखु दुखुनि बाथ्रा रायलायलायदों। बे सावरायनायावहाय माखासे पलिटिसियानफ्रा बर'नि गेजेराव धोरोम आरो राजखान्थिखौ लानानै प्रपागान्डा खालामलायगासिनो दङ, बर' हारिखौ बोखावफिननो नाजालायगासिनो दङ। बेफोरनिफ्राय जोंनि हारिखौ जोङो माबोरै बासायनो हायो? बर' हारिखौ बोखावनो नागिरनायनिफ्राय सोरबा ख्रिस्टानखौ बोखावनो नागिरदों, सोरबा हिन्दुखौ बोखावनो नागिरदों, सोरबा बाथौखौ, सोरबा ब्रह्मखौ, सोरबा सतसंगिखौ, सोरबा कृष्णगुरुखौ आलदा आलदा मोनसे माबा लानानै बिथिंजों दैदेननो नागिरनानै जोंखौ सोखावफ्लेनो नागिरनायनिफ्राय जोङो हारिखौ खौसे खालामनानै लाखिनो हायो नामा? बे बेलाखौनो जों बेवहाय सावरायनाय जादों। रिहेबिलिटेसनाथ' अलरेडि 4203 जन जों मोननो हाखाबाय। माखासे जोंनियाव हार्डक'रा 678 जन दंबावो आरो माखासे सिम्पेटाइजार दङ। बेफोरखौ गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर नायनानै लासैनो हरबाय थागोन। गासैखौबो खेबसेनो मावजोबनाया गोरलै खोथा नङा। खिन्थु मोनसे खोथाया स्पस्ट, गासिबो जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन बेखौ जों फोथायो आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा एसुरेन्स होनाय बायदि सिरिलै खामानिखौ मावबाय दङ। जोबथेसालियाव थानाय एनडिपिनि सोमोन्दै आं बे जेबो बुङा, बे मेडियायाव बुंनाय बाथ्रा नङा। मानोना खामानिखौ गभर्नमेन्टआ मावगासिनो दङ। माखासेया जेबो मावाखै होननानै बुंदों। दा जाय मावाखै होननानै बुंग्रा बिसोरनोथ' जेलावहाय मानसिफोरखौ सोदों। गतिके बेखौ सम जायोब्ला गासिबो बुंगोन। जों बुंनानै बाथ्राखौ दल दामनो नागिराखै। सम बायदियै सम गासिबो जाजोबलांगोन। बिथाङा लुबैयो लुबैया बिथांनि खोथा। मानोना बिथाङा दा बर' वमेन जास्टिस फरामनिथ' सासे गायसनगिरिमोनब्लाबो दिनै सासे पलिटिसियान जाबाय। गतिके पलिटिसियान हिसाबै बिथाङा बायदिसिना खामानि मावनो हायो, पलिटिकेल रिलेटेड खामानिफोरखौ। बे बिथांनि खोथा। बिथाङा गजानो लुबैयोना लुबैया बे बिथांनि खोथा। जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। गभर्नमेन्टआ जोंनि आखायाव दङ नालाय, जों दा गभर्नमेन्टनि मानसि हिसाबै गभर्नमेन्टनि एजेन्सिया जा खामानि मावनांगौ बे खामानिखौ जों मावगासिनो। बिसायख'थियावथ' सोंबावनांगौनि रायलायबावनांगौनि बाथ्रा गैला। हाग्रामाया बिपिएफ पार्टिया जिर' जानो थांगासिनो दंखायो। हाजार हाजार मानसिफ्रा दोलै नोगोरै ओंखारबोगासिनो दङ। गतिके बेवहाय दिनै रायलायनांगौनि गोनांथि गैया। जोंना एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोना फाक्काखासै, 1000% बे फाक्काखासै। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा मोननो हायो जे दिनै बिटिआरनि मानसिफ्रा सान्थि मोननायनि थाखाय, अननाय आरो गावनि जिउ सम्पतिनि सुरैखा मोननायनि थाखाय जेब्लायबो खुसि। दा बयनिबो खुगायाव दिनै मिनिनाय, रंजानाय फैदों। गतिके बे बेलायाव हाग्रामाया जेखि पलिसि खालामा, बर'खौ खृष्टान हिन्दु जेखि राननो नागिराथों मानो, जि थांखिजों बिथाङा केम्पेइन खालामनानै हराव गाज्रि बिथोन होआथों मानो, जेरै खृष्टानफोरखौ मा होनो बिजेपि गभर्नमेन्ट फैयोब्ला बेफोरबायदि खालामगोन होननानै गामि गामि थांनानै प्रपागेसन खालामबाय दङ। रावबो मानसिया बेखौ फोथाया। मानोना गावनो सासे नास्तिक मानसिसो, बेहा धोरोमानो गैया। ना बियो ख्रिस्टियान, ना बाथौ, ना ब्रह्म, ना सतसंगि, ना कृष्णगुरु, ना इस्लाम, ना सिख, ना जैन, ना बुद्धिस्ट। मालाबा नोंथांमोना लोगो मोनबा हाग्रामाखौ सोंबानो मा धोरोमनि मानसि। बेफोरबायदि नास्तिक मानसिया सान्थि मालाबाबो लुबैया। बेफोरबायदि नास्तिक मानसिनि खुगानिफ्राय गोजोन होननाया मालाबाबो फैया, खौसेथि मालाबाबो जाया, जायखौ बियो डिभाइडेड हाउसआव जेब्लायबो दोननो नागिरो।